नम्बर 1 दं मिशन चंद्रयान 3 को माला लॉन्च खालामनाय जादोंमोन बा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर ए 14 जुलाई 2023 दा नेक्स्ट क्वेश्चन मिशन चंद्रयान 3 को बबे जायगानिफ्राय लॉन्च खालामनाय जादोंमोन नोंथांमोना ऑप्शननिफ्राय बासिदो अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर बी सतीश धवन स्पेस सेंटर श्रीहरिकोटा आंध्र प्रदेशनिफ्राय जाना क्वेश्चन नंबर 3 आव दङ चंद्रयान 3 को बबे जायगायाव लैंड खालामनाय जागोन बा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर सी एट द साउथ पोल ऑफ द मून द नेक्स्ट क्वेश्चन नंबर 4 दं चंद्रयान 3 को मा रॉकेट जों लॉन्च खालामनाय जादोंमोन बा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी LBM-3 रॉकेट जों बा बिनि फुल फर्मा लॉन्च व्हीकल मार्क 3 सिगाङाव बेखौ GSLV MK3 नामजों मिथिनाय जायोमोन नोंथांमोना बेनि फुल फर्मखौबो नायनानै लादो दाना फैदो जोंहा नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5 क्वेश्चन नंबर 5 आव दं चंद्रयान 3 नि रॉकेटनि गाहाय इन्जिननि नामा मा बा इन्जिननि नामखौ सोंदों बे बा मोनब्रै ऑप्शननि मादाव बिनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी CE-20 क्रायोजेनिक इंजिन दा नेक्स्ट क्वेश्चन नंबर 6 आव दं मिशन चंद्रयान 3 को सोर लॉन्च खालामदोंमोन होमब्ला बे मोनब्रै ऑप्शननिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी ISRO इंडिया जोंहा ISRO नि सोमोन्दै एसे नायनानै लानोसै इस्टाब्लिश जादोंमोन बिना 15 आगस्ट 1969 हेडक्वार्टारा दङ बेंगालुरु कर्नाटकआव दानि प्रेसिडेन्टआ सोरमोन एस स्वामीनाथन एंड फार्स्ट प्रेसिडेन्टआ सोरमोन होनबा विक्रम साराभाई आरो ISRO नि फुल फर्मा जोंना मा इंडियन स्पेस रिसर्च अर्गेनाइजेशन खूब इम्पोर्टेंट दाना नेक्स्ट क्वेश्चन नंबर 7 आव दङ ISRO जों हगार हरजानाय चंद्रयान 3 मिशननि गाहाय मोनथाम थांखिफोरा मा मा नोंथांमोना नायनानै लादो बेयाव ऑप्शन नंबर ए आबो बिनि थांखि बी आबो आरो सी आबो मा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर डी साइटेबल ऑल दाना नेक्स्ट क्वेश्चन बेयाव इम्पोर्टेंट बाथ्रा मोनथिनानै लाबावनांगौ ने फार्स्ट मून मिशना जोंना माब्ला जादोंमोन होनना बुङोब्ला 22 अक्ट'बर 2008 आव चंद्रयान 1 आ दाना सेकेंड मिशना माब्ला जादों होनबा 22 जुलाई 2019 बियो सक्सेसफुल जायाखैमोन दाना थर्ड मून मिशना जोंना जादों 14 जुलाई 2023 दाना मिशन चंद्रयान 3 आ भारतनि अखाफोराव थांनायनि थाखाय बेसे खेबनि मिशन होननानै बुङो बेयो थर्ड मिशन दा नेक्स्ट क्वेश्चन मिशन चंद्रयान 3 नि थीमा मा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर ए साइंस ऑफ द मून दा नेक्स्ट क्वेश्चनाव दङ चंद्रयान 3 आ बबेयाव चंद्रयान 3 आव बबेया गैया बेयाव ऑप्शननि मादाव जोंना बिनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी बेयाव ऑर्बिटारा गैया जोंना चंद्रयान 2 आरो 1 आव जोंना लैंडर रोवर आरो ऑर्बिटर दंमोन नाथाय बेयाव जोंना ऑप्शन नंबर सी आ गैया नेक्स्ट क्वेश्चनाव दङ क्वेश्चन नंबर 11 आव चंद्रयान 3 आव मोनबेसे मॉड्यूल दङ बिनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर बी 3 मोनथाम मॉड्यूल दं दा नेक्स्ट क्वेश्चन नंबर 12 चंद्रयान 3 आव मोनबेसे मॉड्यूल दं डबल क्वेश्चन जादों बे ऑप्शन नंबर बी आ बिनि कारेक्ट एन्सार दा नेक्स्ट क्वेश्चन मिशन चंद्रयान 3 नि लैंडर नि नामखौ मा दोननाय जादोंमोन होमबा लैंडर नि नामा बेयाव जोंना जागोन ऑप्शननि मादाव ऑप्शन नंबर ए विक्रम नेक्स्ट क्वेश्चन नंबर 13 आव दङ मिशन चंद्रयान 3 नि रोवर नि नामखौ मा दोननाय जादोंमोन होमबा बिनि कारेक्ट एन्सार जागोन ऑप्शन नंबर बी प्रज्ञान दा नेक्स्ट क्वेश्चन नंबर 14 आव दङ चंद्रयान 1 मिशन को माब्ला लॉन्च खालामनाय जादोंमोन बा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर बी 22 अक्ट'बर 2008 नेक्स्ट क्वेश्चन चंद्रयान 1 मिशन को माब्ला लॉन्च खालामनाय जादोंमोन डबल क्वेश्चन नंबर बी आ बिनि कारेक्ट एन्सार दाना नेक्स्ट क्वेश्चनाव दङ आरो चंद्रयान बी नि नेक्स्ट क्वेश्चन नंबर 16 दं चंद्रयान 2 मिशन को माब्ला लॉन्च खालामनाय जादोंमोन बा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर ए 22 जुलाई 2019 रॉकेटनि नामा GSLV MK3 दा नेक्स्ट क्वेश्चन नंबर 17 आव दङ भारतआ माब्ला गिबिसिन रॉकेटखौ लॉन्च खालामदोंमोन बा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी 21 नवेम्बर 1963 बेखिनियावनो जोबबाय।